थांनाय बाराव मा लाजि फोनांखो बर' हारिखौ दिनै जाथिनि सिनस्रि मोनब्ला मोनसे इसां लेथ्रा पलिटिकेल हान्जानि जानानै दिनै बिथाङा बोरै भट बिनो हाखो गोग्गो गोसो लानानै गावनि देहानि बोलोखौ लानानै जों दावहा होनाय आरो बेबो खर'नि दावहा नङा जोंनि दावहाया बिटिआरनि रायजोफोरनि थाखायनो बिटिआर जादों बिटिआरनि बायजोनि थाखाय मालाबाबो बिटिआर जायाखै 10 लाख होयो ठिकादारफोरनो जों नुगासिनो दं लाङो कौटि कौटि बिटिआरनि बायजोनि कन्ट्रेक्टर मिनिथाव दिनै बिथांमोना नुयोबा नायोबा लाजिनो हागौ जे खान्दाया आंखौ मिनिदों आं सासे सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट आरो बेबो जाथिनि सिनस्रि गावसोर खुगाजों जाथिनि सिनस्रि होननानै बुंना लाबा मा जानो गाव हारसिङै सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट होननानै गोसोखौ दुगाखांबाय थाबा बोरै जानो गावनि मावनाय गावनि एक्टिंखौबो सिन्था खालामनांगोन ना गावनि एक्टिभिटिसआ माबायदि थांनाय बाराव मा लाजि फोनांखो बर' हारिखौ दिनै जाथिनि सिनस्रि मोनब्ला मोनसे इसां लेथ्रा पलिटिकेल हान्जानि जानानै दिनै बिथाङा बोरै भट बिनो हाखो बे पसिबोल नामा बेखौ नोंथांमोना सिन्था खालामनानै नाय नोंथांमोना मा गावसोरखौ साफा साफा इउटुबार बा साफा साफा खौरां बिजोंनि मानसि होननानै सानो नामा जाथिनि थैनाय थांनाया नोंथांमोननि सायाव दंना गैया नोंथांमोनानो सिन्था खालामनानै नाय दिनै बिथाङा गावनि खुगाजों बुंनानै लामालाय जों बोरै गनायगोन आं सासे साधारन पाब्लिक नङा आं दावा होनाय जाथिनि थैनाय थांनायनि बेलायाव जों सिन्था खालामनानै गोग्गो गोसो लानानै गावनि देहानि बोलोखौ लानानै जों दावहा होनाय आरो बेबो खर'नि दावहा नङा जोंनि दावहाया फिजिकेलि मेन्टेलि जों दावहा होनाय मानसि जों बोरै गोरलैयै बेखौ गनायनो जों बोरै गनायगोन नोंथांमोना सिन्था खालामनानै नाय जे जाथिनि सिनस्रिया बोरै एसेबां लेथ्रा जिनिसाव हाबसननानै दिनै इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि सार्थआव दिनै बिबारनो बा बिजेपिनो भट होनांगौ होननानै बोरै बिनो हाखो बोरै बिनो हायो नोंथांमोना सिन्था खालामलाय बे बोरै गनायथावना बेसे लाजिनांथाव बाथ्रा बेयो दिनै एकर्डनि बेलायावहाय दिनै बिथांमोना इमप्लिमेन्टेसन खालामनो हायो हाया राजनितिकआनो जुदि सुप्रिम पावारब्ला सुप्रिम पावारा जुदि राजनितिकनि बेलायावनो जुदि जों मोननो हायोब्ला दिनै होनब्लालै एकर्डखौ जोङो मानो बै समाव राजनितिक भाबै खालामाखैमोन नामा ना बै सरकार सालायग्राफ्रा पलिटिकेल पार्टि नङा नामा बिथांमोनजोंथ' सावरायनानै गासैबो जिनिसखौ जोङो रायलायलायनायनि गेजेरजों गिभ एन्ड टेक होननाय जिनिसखौ जों खालामदोंना दिनै आरो मा गोदानै बेफोरबायदि जों दिनै राजनितिकआव फैनानै इमप्लिमेन्टेसन खालामनायनि सार्थआव दिनै नरेन्द्र मदिखौ सेन्ट्रेलाव दिनै पिएम मा होनो बेखौ प्राइम मिनिस्टार खालामनांगौ मा राव जाखो बेथ' नङा पलिटिकेल आलादा बुस्थु बे थांबायानो थागोन खिन्थु जों जाथिनि सिनस्रि हिसाबै सासे आफादगिरि जानानै सेन्ट्रेल कमिटिनि प्रेसिडेन्ट जालायनानै जातिखौ माबायदि दैदेननांगौ दैदेननाङा जों बेखौसो सिन्था खालामनांगोन दिनै गामि एरियायाव दिनै बबे गामियावहाय बबे क्लासा जादों जायाखै जों बेखौसो सिन्था खालामनांगोन बबे स्कुलाव बोरमाया हाबनानै खिदों बबे स्कुलाव बोरमाया उन्दुबाय थायो बबे स्कुलाव दिनै मोजां क्लास जायाखै टिचारफोरनि बेलायाव बिथांमोना नोजोर होनांगौ राजनितिकआव थांनानैथ' बिथांमोना भट बिनो हायाना हागोन जानो दिनै जोंथ' नुदों गामि गामि आनसलिक लेभेलनिफ्राय इउनिट लेभेलनिफ्राय दावखो भट बिदों आरो माथोखाय बिथांमोननि आखाइजोंनो फैसा डिलिंस खालामनायखौ जों नुनो मोन्दों खोनानो मोन्दों दिनै अरुण'दय फर्मखौलाय नंखाय अरुण'दय फर्मनि बे 2 नाम्बार फर्मखौ दिनै बिथांमोननिफ्रायनो दिनै आवट जादों होननानै जों मिथिनो मोन्दों बे दुखुनांथावना जों बिदियावनो गावनि लोरबांथिखौ लाबोबाय थादों जों माने इसेबां दावहा होबोनाय हारिया दिनै माने इसेबां लोरबांथियाव थानांगौ एबसुआ दावहा नाङाखै नामा एबसुनि दावहायाथ' 86निफ्राय 86आव माबायदि इसेबां गोगोमै जाबोआमोन दिनै जोंनि नेसनेल हाइवेनि साहानि जेसेबांनाखि स्टुडेन्टफोर दङ टाउनफोर बायदियाव फरायहैनो बेसेबां क्रिटिकेल जादोंमोन दिनै हायाबाबो दिनै बेसेबां खस्थ'नि गेजेरजों सोरखौबा गुवाहाटिफोर हरनो गोनां जादों सोरखौबा शिलं हरनो गोनां जादों दिनै बेसेबां जोंनि बर' हारिया बे गन्डगलजों बेसेबां डेमेज जादों जों बेखौबो साननांगोन दिनै बोरै जौगाखांगोन जों बेखौसो सिन्था खालामनांगोन दिनै पलिटिकेलि भाबैथ' जों बेफोरबायदि जों दावहा होनो हायाना मोनसे जाथिनि सिनस्रिया रायजो राजा नोंथांमोननिसिम फिन आरोबाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ बा प्रमद बर' बिथांनि सरकारा इरिगेसन डिपार्टमेन्टनि टटेल बेवहाय दङ 40 पार्ट 1 आरो पार्ट 2 दंबावो 40टा स्किमखौ बा 100 करोड़निबो बारा फैसानि स्किमखौ प्रमद बर' बिथांनि सरकारा बिटिआरनि बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरनो हरनायखौ जों नुनो मोनदों दा बेवहाय आं लिस्टखौहाय नोंथांमोननो होनाय जागोन नोंथांमोना
बयखौबो एसडि एड्रेसजों लोगोसे बबे एरियानि कन्ट्रेक्टर बबे जायगानि बबे नलबारिनि बबे कामरुपनि बबे गुवाहाटीनि बबे बङाइगावनि बबे सनितपुरनि धेमाजिनि नोंथांमोना नुजोबगोन बिथांमोना जाहैबाय टोटेलि बिटिसिनि बाहेरनि कन्ट्रेक्टर बे लिस्टआव जाफ्रा दङ टोटेलि बिटिसिनि बाहेरनि कन्ट्रेक्टर दा 100 कौटिनिबो बारा बिटिसिनि फैसाखौ मानगोनां प्रमोद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ बा प्रमोद बर' बिथाङा बाहेरनि कन्ट्रेक्टरनो हरदों दा बै समाव मानगोनां बिपिएफ सरकाराव थानाय समाव मानगोनां राजीव ब्रह्म बिथाङा जेब्ला इएमनि पावाराव दङमोन बिथाङा बेफोर प्रपोजालखौ हरनानै दिल्लीयावहाय सेटआप खालामना दोनदोंमोन बे फैसाखौ नाथाय दिनै गभर्नमेन्ट गैला बिपिएफआ हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार गैला दा फैसाया फैबाय प्रमोद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव दा राननानै हरबाय बिटिसिनि बायजोनि कन्ट्रेक्टरफोरनो दा बेखौ बुङोब्ला बै इउपिपिएलजों थाफानाय इएम जिएम एमसिएलए बा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बा बबेबा संगठननि दैदेनगिरिफोर बा बबेबा मोनसे लिडारगिरिफोर बिथांमोना मा सानदों नङा होमबा एसेबां कौटि 100 करोड़निबो बारा फैसाखौ दिनै बिटिआरनि रायजोआ मोनजानांगौमोन बिटिसिआ जादों बिटिसि रायजोनि थाखायनो बिटिसिनि बायजोनि रायजोनि थाखाय बिटिसि जायाखै बिटिआर जाबायब्ला बिटिआरआ जादों बिटिआरनि रायजोफोरनि थाखायनो बिटिआर जादों बिटिआरनि बायजोनि थाखाय मालाबाबो बिटिआर जायाखै अब्ला जोंनि फैसाखौ जुदि लांबाय थायोब्ला मोनसेबो डिपार्टमेन्टखौ बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरा हगारानोब्ला लांबायनो थायोब्ला अबा गमामायैनो प्रमोद बर' बिथांनि सामसाफोरा प्रमोद बर' बिथांनि सेलादार बेलादार बिथांमोना माखौ जागोन मानसिबो बोरै जागोन गिदिर गिदिर बिल्डिं गिदिर गिदिर न' गिदिर गिदिर गारि बिटिसिनि मानसिया बिटिआरनि मानसिया प्रमोद बर' बिथांनि सेलादार बेलादारफोरा खामायनाङा खामायनांगोन बिथांनि मानसियानो मानसि जानांगोन अब्ला जोंनो 5 लाख 10 लाख होयो ठिकादारफोरनो जों नुगासिनो दं लाङो कौटि कौटि बिटिआरनि बायजोनि कन्ट्रेक्टरफोरा प्रमोद बर' सार नोंथांखौ आं दिनै खावलायदों हाजार बार बुंगासिनो दं स्टप बेफोरखौ स्टप खालामनानै मोजां मानसिफोरनो नोंनि मानसिफोरनो बेफोर खामानिखौ गुदि तथ्य दं मिथिबाय दा आरो आं मोनसे खोथा नोंथांमोननि सिगाङाव बुंबावनो नागिरदों जे बिटिसिनि फान्डखौ फैखानाय फैसाखौ 140 करोड़निबो बारा प्रमोद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ इउज खालामनो हायाखै रायजोआव मावनो गोनां खामानि गैला होमबा रायजोआव डेभेलपनि खामानि मावनो गैला होमबा 140 करोड़निबो बारा बिटिसि फान्डआ दिनै मावजायालाखिनो ओरैनो थाफिनबाय नङा होमबा मानो थाफिनखो मावनो गोनां गोबां खामानि दङ नांगौबा एक्स एनडिडिफोरनो रिहेबिलिटेसनफोरखौ 140 करोड़ गारना हो आइबिएस खालामनानै हो स्टुडेन्टफोरनो आइबिएस खालामनानै हो गैजारोङिफोरनो न' बानायना हो स्कुल कलेजफोरखौ रिपेयारिं खालामना हो 140 करोड़खौ खामानि गैला होननानै मानो दिनथिनखो बेफोरथ' सैथो खौरां माबायानो दङ नै माबायानो दङ नै आं नोंथांमोननि सायाव होगोन 140 करोड़ फैसाया दिनै मावनो हायासै होननानै बिथांमोना रिपर्ट होदों आरो मोनसे खोथा दिनै आं रायजोनो बुंनो नागिरदों नै थांनाय दाख्लै बावै आं मिडियायाव होबाय थादोंमोन दिल्लीनि अफिसारफोरा आइपिएस आइएस अफिसारफोरा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ पसिबल नङि बायदि नेगेटिभ सेन्टेन्सफोरजों माइनास लिरनानै हरदोंमोन दा बे माइनासखौ बिथांमोना नङा नंखाय होननानै मिडियानि गेजेरजों बुंनायखौ नुनो मोन्दोंमोन नाथाय नै थांनाय मैयानि दिनाव प्रमोद बर' बिथाङा सिखार जादों जे बे माइनासा नंगौ फाइलाव आंबो नुदों खोथाया नङा होमबा आं बुंनाया नंखाय जाबाय होमबा दा बुंदों पजिटिभ जाफिनबाय बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ जा बिथांमोना नेगेटिभ लिरदोंमोन बियो पजिटिभ जाफिनबाय नोंथांमोननो होगोन बेखौ मोनबाथ' जों मोजां पजिटिभ जुदि जायोबाथ' मोजां जानोसो नांगौ मोजां मोजां दफाफोरा जाफुंनांगौ स्कुल कलेजफोरा प्रमिसलेस जानांगौ ट्राइबेल इउनिभार्सिटिफोरा जानांगौ एनआइटिफोरा जानांगौ होननानैसो बुंदों नाथाय दिल्लीया नेगेटिभ सेन्टेन्सफोरखौ लिरहरनायखायसो जों मानो बिदि लिरजाखो होनना बुंदों दा बेखौ नंखाय सानदोंमोन प्रमोद बर' बिथाङा पबित्र हदनाव बुंनो गोनां जाबाय
बे लेखाया नंगौ माइनुटसा दा बेखौ जों रायलायफिननानै पजिटिभ खालामनाय जाबाय निश्चय हदनाव बुंदों खोमा आरो बुंदों दा बिनिखायनो खावलायदों आङो बिटिआर रायजोनि बा इउपिपिएल दोलोनि आं सुथुर नङा खामानिखौ गावनि मानसियानो मोनथों बायजोनि मानसियानो मोननाङाथों होनना बुंदों कौटि कौटि फैसाखौ बिटिआरनि प्रमद बर' बिथांनि दैदेनगिरिफोरानो सेलादार बेलादार रायजोफोरानो थिखादारफोरानो मोनथों बाहेरानिया मोननाङाथों होननासो आं बुंदों बेयाव माने मेगन सायो नों मोनथों आं मोनथों सोरबाया मोनथों आं मोनाब्लाबो नङा होमबा बेखौसो दिनै बुंदों बेनिखायनो खावलायदों बायजोनो खामानि हरनायखौ स्टप खालामनांगौ